खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआ बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब फोसावनो आखायाव लादों। थांनाय 13 एप्रिल खालार खालि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय माखासे गामिफोराव बार अखा आरो सारअन्थाइ गोलैनायजों गाज्रि सिलिंखार जादों होननानै जोंनिसिम खौरां फैदों। सारअन्थाइ गोलैनाय आरो गोब्राब बारनाय बारहुंखानि थाखाय गोबां न' बां बायदों आरो सिलिंखार जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे बार बारनायजों 2 नं रामपुर गामियाव गं 53 न', धर्मगड़आव गं 145, जयपुर धलपा गामियाव गं 20, बिष्णुपुर गामियाव गं 65, सेरफांगुरि गामियाव गं 18 आरो नांजाबनानै थानाय माखासे गामिफोराव गाज्रि सिलिंखार जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे बारहुंखाजों नारायणपुर ओनसोलनि सिङाव थानाय गंब्रैसो मैखोम बर' गामिफोरावबो एखे रोखोमै सिलिंखार जादों होननानै जोंनिसिम खौरां फैदों। बे सारअन्थाइ गोलैनाय आरो बारहुंखानि जाउनाव गोबां नखरफोरा खैफोदाव गोलैदों होनना जोंनिसिम खौरां फैदों। बे रादाबखौ दैथायहरदों लखिमपुरनिफ्राय सुशान्त मुसाहारि। लखिमपुरनि रिपर्ट प्राइम 24 हेडलाइन्स।